Hey guys, good morning. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनायबा हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दासान्दि माने आंथ' बेरायनो फैदों नालाय फुल इन्जयआवनो दङ आरो बिराद हेपियावनो ओमफ्राय नै दा जोङो चेरापुन्जिनि थाखाय ओंखारगासिनो आरो पुरा रेडि जागासिनो दा चेरापुन्जियाव थांनो नागिरदों आरो दिनै मैयाथ' जोङो सौफैनानै मेंनानै ओरैनो पुलिस बाजाराव बेरायबाय आरो एसे जिहेतु जोंनि हटेला खाथियावनो नालाय खोन्थाखादों बेयाव एसे बेरायबाय ओमफ्राय डाइरेक्ट फैनानै उन्दुफैखाबाय आरो मेंनानै पुरा रेस्टखौनो लानाय जायाखै नालाय ओंखायनो दिनै बेरायनोसै दिनै चेरापुन्जियावल' ना Cherrapunjiयाव मा दं गासिखौबो बेखौ नायगोन आरो जोङो जिहेतु बासखौसो माबा खालामना लादों नालाय बासावनो थांगोन आरो जोङो ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय आरो बिदिब्ला जों थांग्रोनोसै ब्रेकफास्टबो जाना लानोसै माबाया आठथायावनो दंमोन ना 8:15 आरो माबाया बासआ ओमफ्राय दा जोङो ओंखारलांनोसै आरो बे लंपेन्टखौ गानबा माबा आंखौ हायथुथु नुथारोहाय जि हायथु नुखायो नै ब्रेकफास्ट जानोसै नै जोंना बासआ माथो खालिथार चेरापुन्जि थांग्राया 15 बाबा बेबा साननांसिगोन अबावबा दं खोमा नै जोंना बासआ खारबाय आरो खारनो स्टार्ट जाबाय खारबायानो आरो थांबाय दङ दा बासआ खारबाय आरो थांबाय दङ नै खुवा खुवा मोनफैजोब्बाय माथो Maudok is kasih. आयौ अखा मोनबाय नै माखौ दोनदों Cherrapunji highest what मामा rainfall जायो जे बरिया नांदोंना बरिया नांदों नाथाय गुसु गुसुनो गुसु गुसु गोजांबाय आयौ जोमैया साग्लोबजोब्बाय नुवाखै जोमैया साग्लोबजोब्बाय नुला जेबो नुला जोमै राजा जोमैनि राजा बोरै ससमा हराव गाना मेगनानो खानासो ससमा गैयाबा नुवा बे जोंनि गारियाव फैनाय पार्टि आरो ओरैजाय माखासे आबैया थाबायनो हाख'वाखै आयौ खुवा गोजालै नै हाबाब जेबो नुला माथो नै जुखाम फानदों जुखाम आयौ जेबो गैला हाजो नुयोमोन आरो भिउ पइन्ट आयौ सेस खुवा गोजानो जेबो नुला नै दसेनो स्रां जाबाय आरोना आरो दसेनो खोमसि ओइयाव ओंखारनो हायोमोन आरोना नैफोराव इयाव दै बाज्रुमनाय बायदि ओइ नैयाव दलं दं इनि ना इयो वाटारफल दं खोमा खिन्थु अखा हादोंना जों ओंखारथ'ला भिउआथ' मोजाङानो नाथाय मा खालामनो जोमैयानो दसेनो ग्लोब दसेनो मा बे बेस्रायाबा दैसायाव थनथ्र'ना दङ मछलि रानिया जोंनि फार्स्ट भिउआ बेनो आरोना बेवहाय जों फार्स्ट फैदों दा बेवहायनो फार्स्ट लाबोग्रोबाय आरो जोंखौ ओमफ्राय रिसेट जुखाम फानदों आरोना गुसु गुसु जुखाम जानो जाथ'ला नामा दायो लानोसै मोनजाला लांसै मोनसे एक में कितना 50 एक में मानसियानो मोनसेल' लानोसै एक बना के देना ये Oh, sorry. Guys, नायलाय नै इमान थाब माबाबाय जोमैया खारबाय नायलाय फैना Oh my god नायलाय नै जोमैया दानो खारबाय दानो स्रां जाबाय नै दानो जि मोजां जाबाय भिउआ ओहो बरिया ना
अखा हानायजों गरम गरमनो जुखाम जानोसै जुखाम guys, beयो जोंनि सेकेन्ड भिउ याव ओमफ्राय टिकेट लानो नागिरदोंलै मायाव वा गाबा फरायनो रोंला आङो नोंथांमोना फरायना लादो जि गोराखा 20 रुपिस सेकेन्ड भिउआव हाबफैबाय आरोना जों ओरैबायदि मोजांलै आयौ हाबा बिराद गोजां आरो दै बिराद गोजांखादों साताया कमन साताखौ लाखानांगोन साता लायाबाथाय जाखाया आरो दानो अखा फैलायगोन ओइ दैखौ नुवाखै ओइलाय नामा बेलेगसोथ' वाटारफलखौ नायग्रोदो समायना नायलाय थाखो थाखो गबोथारदों नामा एसे गुफुर खाथियाव बिराद माबा खोमा ना बुरजा खोमा ना दैया साउन्ड जागोन साउन्डआनो खोनाबाय दं नुवाखै बेयाव बैबो खोमालै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै गबोदों आरोना बेवहाय फिसा फिसा बे ओमफ्राय जोमैनि रायजो देखायनि आङो बे वाटारफलनि खाथियावनो जोमैनि रायजो बेबो मोनसे वाटारफल Nohkalikai Falls. It is one of the tallest and longest plunge waterfalls in India. And the height of this falls it's 1,115 feet and 340 meters. And this is the second longest in India and fourth in Asia. नै गाइस जों दा थर्ड भिउ पॉइन्टआव सफैलायबाय नहकालिकाई माबायाव ओइ नै वाव ओइ नै र खोन्थानि बैखै थांबासो नुगोन इयो
बांसिनैनिफ्राय नै वाव वाटारफला नायदो गाइस नै बे वाटारफलनि नामा नकालिकाय आरो बे नकालिकायनि मोनसे हिस्टरि दं आरो न माने बारजुमनाय कालिकाय माने सासे हिनजावनि नाम आरोना बे हिनजावना हौवा थैजानाय आरोना ओमफ्राय फिसाजो सासे उन्दै दंमोननो आरो बेना बे हिनजावा फिसाजोखौ फिनो थाखाय एसे खस्थ जानायखाय इयो बेलेग हौवा हाबा लादोंमोननो आरोना बे हिनजावा गावनि फिसाजोखौ जोबोद अनोमोननो आरोना ओमफ्राय हौवाया माने मेगन बिराद सायोमोननो फिसाजोखौ अननायनि थाखाय ओमफ्राय सानसेखालि बिमाया खामानि मावनो थांनायाव हौवा गदाया फिसाजोखौ बुथारखुमानानै ओंख्रि संनानै हिनजावनो जाहोदोंमोन बे जाबाय थानाय समावनो आसि फिसाखौ मोनबाय बिमाया ओमफ्राय गावनि फिसाजो होननानै सिनायनानै बिमाया बिराद होसिख्रावनानै माने फाग्लि बायदि जाबाय आरो ओमफ्राय हसि खारथिंलाबायनानै बे दैयाव बारजुमनानै थैफैबाय आरोना बे हिनजावा ओंखायनो बे वाटारफलनि नामा नकालिकाय थाबायनो आरो बिनिफ्रायनो सोरबा दासिमबो बे हिनजावनि होसिख्रावनाय गाबख्रावनाय दासिमबो खोनायो आरोना मा बुंनो गाइस आंथ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय जोबोद दुखु काहिनि आरोना नकालिकाय वाटारफल बरियाखाना ओरैबायदि मोजांखा कैसा लगा बहुत मोजां एकदम थांनोनो बालायबायसो माथो नायै ओरैबायदि मोजां गोजा आरोना भिउ पइन्टफ्रा जेरावबो वाटारफल गोजा आरो जों जेसेबां नुबोगासिनो दा ना हाजोफोरखौ नाया ना हाजोखौ मारै एसेबां गोजौ जानाय हाजोआ बेखौ सिन्था जादों जानो बेनि सायाव जों नै जोमैया माबायदि फैदों दसेनो जोमै साग्लोबजोब्बाय नै सान्दुंबो जोमैबो नुला नै वाटारफलखौ सेस आरो 10 मिनिटनि आगोलाव फैबा नुनाय नङामोन जों औ उनाव फैबा नै गाइस नै दासो जोमैया माबायदिमोन 10 मिनिट्सनि सिगां नै जोमैयानो जेबो गैयामोन लांदां मोनो दा जोमै खोबजोब्बाय ओमफ्राय आरो दा स्रां जालायबाय नै माबायदि नै नुलायबायना इमान माबायदि आरोना दसेनो जोमै जिमान सान्दुं थाबाबो दसेनो जोमै फैयो ओमफ्राय दसेनो स्रां जाफिनो आरोना मा वेदार आरो मा बुंनो खोथा गैया थानोबो ओरैबायदि मोजां जायगाखा आरोना नै बेवहाय हाथाय फिसा माबा माबि फानो आरोना नै आसान खोमायो आसान इयो मा बुस्थु इयो नैयो दालसिनि आरोना नै इमान गिदिर बायना लांसै आं इखौ 50 रुपिस अके इखौ लांनोसै इखौ गुलमरिसखौबो लांसैथ' गोलमरिच कितना ये ब्लैक पेपर 200 ये 100 ये 50 रुपीस और ये 450 और इखौनो 50 रुपिस को ताकि देखते हैं बानलू को लाए ये चाहिए ये बहुत अच्छा है नहीं घर में हमारा भी होता है खेती ये लाकाडोंग टर्मरिक है लाकाडोंग टर्मरिक पूरा इंडिया में फेमस है इसका हाई कुरकुमिन के लिए है सबसे अच्छा वाला है कितना है ये 50 रुपया ये 100 ये 250 यो आखाइजों हेबनाय गोजा फानो आरोना